प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथां सानैया हाग्रामाखौ अर्डार हरदों हाग्रामा केवल मात्र मास मोनब्रैनि उनाव नोङो बाजेट खालाम मानोना जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट बाजेटआव जोङो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो थांगासिनो दं 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि उनाव भारतनि प्रेसिडेन्टआ सिगनेचार होखांनायनि उनाव जेब्ला आयेन जागोन इन्टारिम सरकार जागोन जों हाग्रामानि सरकारखौ होखारनो गोसो गैथारा खिन्थु दै जोंना मानव गेदेर जेम्स बिथाङा आं एम जागोन होनगासिनो दङ जाथों इसोरा आशीर्बाद होथों नाथाय मास मोनब्रैनि उनावनो हाग्रामानि सरकारा क्रेक माब्रै क्रेक आयेन जानाय लोगो लोगोनो इन्टारिम गभर्नमेन्ट जानो थांगासिनो दं इन्टारिम गभर्नमेन्टखौ सोर सोर सालायगोन जायफ्रा बै एकर्डआवहाय सिगनेचार होदों मिस्टार बि सावरायग्रा मिस्टार गोविंद बसुमतारी मिस्टार रंजन दैमारी मिस्टार डक्टर धीरेन बर मिस्टार प्रमोद बर मिस्टार लरेन्स इस्लारी लोगोसे उन थांफागोन फेरेंगा मोनाबो जों दैदेनगोन सरकारखौ जों 6 मासनि उनाव बे मेसेजखौ नोंथांमोना गामि गामि थांनानै बिमाफ्रा गथ' बायै बायै थांनानैबाबो खोन्थाहैनांगोन हागोन ना हाया हायो हानांगोन आंनि आइनि रैसुमै राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लानायनि थाखाय जाय एनडिपिफ्रा 34 बोसोर मुभमेन्ट खालामदोंमोन आबसुआ मुभमेन्ट खालामदोंमोन बे एकर्डनि फिथाइखौ जोङो जानो थांनो नांगोन रायजो राजाफोर